ओमफ्राय मा सावदोंमोनलाय नों दहाय? सिंग्रा सावदोंमोन आङो। ओमफ्राय मोनसेया मा सावदोंमोन? फान्थाव सावदों। बाथोन जानो? बाथोन जानो औ। आस्सा। गावनो फानो गावनो हार जाखायोलै गया। Poizannya hato na. Itu na mini dia. Ada mini dong. Gaवनि चेनेलाव मिनिनोसो मोनामोन आङो। नों मिनियानो। गय दखाना गावनो होबाय गय दखानानो ओमफ्राय गावनो होख्लायो आरो जानायानो हाथाया गोजाल' नुनो हाथाया नुजोबो होजोबदों आङो नों बेसेबां जाखो बे गय दखानखौ होनानै जाबाय एसे आधा बोसोर बायदि जानोसै आधा बोसोर आच्छा ओमफ्राय नोंसिनि गामिया बहाय लावख्रिगुरियाव हाथाया गोजाहाय लावख्रिगुरि आरोना ओमफ्राय दखान गय दखानखौहाय होनोहाय मोजां मोनथारो नामा नोंलाय होनो मोजां मोनो माने ओरैनो बेखार थास्लायलाय एसे थाइनै ओंखारगोन होननानै होलाबायफैदां एसे न'खराव गाहाम होयो आरोना ने हेल्प होनाय जायो दा हौवा हिनजाव बिदिनो मावलायनानै जानांगौ आरो ओमफ्राय हाबा जानानै बेसेबां जाखो हाबा जानानै जाबाय 6 बोसोर बायदि जाबाय ओमफ्राय बाबुना नानि ने बैयाव सेन्ट स्ट'राव हाबनो दा माबासो हाबैयाव मावनाय बारैसो बेयावसो ने बेसेबां क्लास थांखो LKG जाबाय LKG ने LKGब्ला बोसोरसे जाबाय सोनानै ने बोसोरनै माने बेवनो नार्सारि दंजोबनाय नालाय आच्छा नार्सारिजों दा LKGआवहाय फैबाय आरो ने दा गोजोननाय थाबाय नानिनिसिम फोरमायनायनि थाखाय मा लादों नों मा लादों मा सावदों नोंलाय फान्थाव बाथोन सिंग्रा एवदों ओमफ्राय सिंग्रा एवदों गोथाव मोनथारो नामा नोंलाय बिदिखौलाय गोथाव मोनो खोनालाय बेवाय फंबाय मा बुंनाय मा खालामदों बानलु उनदों सिख्लाफोर फैगौना बानलु उननो अ उनग्लिदों सामब्रामजों आच्छा सिख्लाफोरा मेरला जाथारो जोंनाव नंगौ आच्छा ओमफ्राय नों भिडिअखौ नायोना नाया भिडिअखौ आंथ' नुवा नालाय आच्छा ओंखायनो दा नायनो नामखौ सोंदों आरो आच्छा चेनेला मा नाम औ मिनिया बर' नायब्लानो नुगोन आरो मिनिया बर' सार्च खालामब्लानो नुगोन ओमफ्राय नों सामब्राम उनग्लिदों ने सामब्राम बानलु आच्छा गोजोननाय थाबाय फंबायनिसिम सामब्राम बानलु उनग्लिनानै रायजो राजाफोरनो जाहोनो मावना होनायनि थाखाय मोजां ओरैजाय ओमफ्राय जोंनिया सिस्टारा नै माबा बानायगासिनो दं आरोना नै ओमफ्राय सिंग्रा सावदों आरो नै ओमफ्राय नै फान्थावा खामबाय हनै हासेल' खामग्लिनोसै देखायबाय आच्छा ओरैहाय नै मोजांथार जाफैनो हागोन आं सावनायनि सिंग्राखौ आच्छा गावबायदि माबा गुफुं गुफुंखानो
नानिमोना दासो जाफैदों आरो ना